मोजां आं बिजनिनिनो आं बलांगुरिनि दाख्लै माला थांनायमोन? दाख्लै 15आव आच्छा आच्छा बाखि दा माबा एसेसो प्रग्रेस जादों? बिदिथ' नङा अपारेसन खालामनानै आरो लिंहरफिनदों? थांनांगोन आं थाबोआखै आं बेलेग सम लानानै थांसै होननानै नोंबोहायनो मावो? आंबो नायलाय आब' आं दाख्लै नुबाय थादोंना सारा दुनियाव नुबाय बिक्रम मोनाबो हरजोब्बाय आरो फेसबुकआव हारसिं आब'आ? Iba siaro. Mensilo. Itu ang mawana hodi. Ang lampakin lagi. Nubai थादों media मायदि गासिबो नुदों आं बिजनिनिनो नुबाय थाबाय आब'खौबो आब' मा पद्मनि ना पद्मा आं नुदों दाख्लै आं फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामदों एक्सेप्ट खालामदोंमोन पानिराम मुसाहारि आं बिजनिनिनो मानसिनाखि नोंसोर फैला आंनाव कल खालामजोबो नङा लोगो मोनो मालाबाफोर जेनेबा नोंसोरो बिराद बिदिनो लाइन थानांगौ जायोना माने लाइन थायोला जों थाहोआ जोङो माने डाइरेक्ट फैयो आरो बेफोरबायदि बिजनिनि जों मानसिना चिरेन बिब'नि फिसाला चिरेन एमसिलिया आरो बेलाय माबायालाय महिनिया एमएलएआ थैनाया बिसिनि फंबायाबो इरिगेसनाव मावनाया जयन्तआ दा गैला बियो आब'मोन जोंनि आरो मेथरालाय जोंनि आयंनि फिसालामोन मेथरानोथ' फुरानाथार बिजनियाव थानाय दा महिनिबो फंबाया जोंनि आब'खौ मोनलांदोंमोन दा दुनिया गैला जयन्तमोन बे मेगननि बेनाबो मेगननि प्रेसार स्ट्रक जानानै मेगननि प्रेसार जानानैनो गाज्रि जादों गारियाव हाय आब' फैजों कल खालामजोबो नङा हा माने माइ सानसेआव बिराद भिर जायोला आंनाव कल खालाम